ओइ मेन्टेल नोङो गस्ला गानग्रा जादोंलै। मा मुरा नांजालायखो नोङालाय? बोरैबा गाजा नुद्रायलै असाइस बासाइस। देखायनायब्रा बेबो मोनसे देखायनाय। आंनावल' बडि दं, आंनावल' टेट' दं होनायनि। तै साला मोखौ कि जाना जाता पेता बकि नाङा इयाव। आं माबा इयाव देखायनो बडि बनायदो नामा? कारना मा होनबा लिटिल लार्निं इज ए डेन्जारास थिं होनो ना माखाथो। माने? जाय गोरों बिसोर मालाबाबो देखायना लाया दुगाना लाया, नाथाय रोंफ्रामनायफोरासो दुगाना लायो। एसेल' सावलेन कुम्फु रोंफ्रामनायफोरा दिनै बुलायनो बुलायनो लुबैयो। थिग बेबादिनो एसेल' बडि ओंखारनायखौनो मालायनि सिगाङाव देखायनो देखायनो लुबैयो। अ थारमाने आं ओरै देखायनोसो इयाव हिरि ओरै खालामनोसो आङो लांथि थायो नुदों इयाव मोखाव कि जानाय जाता पेता गोता बखिनाङा इयाव। सौग्ला जोंना हरगोन दानो। आह बुंनायखाय गन्थङाव दै हाबना गगा मोनलायबायलै सोरनाबा। साननैसोल'सै र' नों मेन्टेल थनथ्र'सिगोन, गोजां बोथोर सफैखाबाय। एक' तन्त्रआ गोजांनाय गोलोमनाय एक' गुरै आंना बडिया सेन्सिबेलसो मिथिगोना। अ गस्ला गानबानो मारैबा मोनो जोजोबनाय मोनो। अ बाङायबो गाननो सुखुथारालै। गोजां बोथोर होननायखाय मोनसे खोथासो सानदों र' आङो। मा गुदुं गुदुं उन्दुबाय थानो? हिनजाव गोनांफोरासो मोजांलै मालाय। ओइ फाग्ला बिदि नङाब्रा। माथो? दानि बोथोरफोरखौ बारा हमना मोनला जे दसेनो सान्दुं दसेनो अखा। दै आया जाम्बालाय, मानसिफोराबो आपडेट जाबाय थायो, टेक्न'लजियाबो आपडेट जाबाय थायो नालाय बोथोराबो आपडेट जायोब्रा मालाय। थाब थाब क्लाइमेट चेन्ज जाबाय थायो। नङालै बुस्थुआ, सिगां अक्ट'बरफोरावनो गुसु जायोमोन, दाना नै नभेम्बर मोनलायलांसै, दाबो बारा गुसुआ नङा माथो। माथो जाखो नोङो? माथो जाखो माने गोजां बोथोर समावनो गोजां बोथोर जायाबा। बिराद लुबैथारबाय नामा नों गोजां बोथोरखौ मोनला? गोजां बोथोरानो बेस्टब्रा, गानफब जोमफब देदलाखब थाबाय था, आरो गुसु जाथारबाथ' लेप सिङाव दुंब्रुद उन्दुना था। बिदिनो बोथोरा फावसाय फावसाय गोजां बोथोर समाव गोलोम बोथोर, गोलोम बोथोर समाव गोजां बोथोर जाहैबालाय उनाव। माथो ओइनो नायसन नायसन बयाके मस्त गाम गाम कानै गोजो सिख्लाफोर फैदोलै। बोरो बोरो बहा? बा सलिद सलिद मोदोम मोदोम हिट हिट थारथ'। बरिया बरिया माल सिख्लाफोर होनबाथाय आंना मेगना जिब्रालायथारोलै। रायदावनो नामा गुसिंग्रा? जोब्रि जाबासो। अ महा थांनो हगारबोदोलै सिख्लाफोर। सोर बिसोरलाय? सिनायगोना माथो होदों जोंखौ? नों सिनायो नामा लोगो? सिनाया आंबो। ओइ सुवादा आंसो माथो होग्रोनो नागिरनायखौ बेसो होग्रोबाय। बहाबा थांदोंमोन नामा जारोमोन? ओहो थांदोंमोन नङा, थांनोसो नागिरदों टाउनाव। नोंसोरो सुग्रेमबारिनि ना जारोमोन? ओहो जों नोलोबारिनिसो। आच्चा आच्चा, बेखायनोथ' बहाबा नुनाय नुनाय बायदि मोनदों। बेनिनो नामा आदामोना? औ जों बेनिनो लकेल डन, लकेल दादा। ए दे होनबा आदामोन जों थांसै थाथ'। रब्रा जारोमोन दसे एसे सिनायथि लालायबा मोजां जागोन नामा? खारन मालाबा सौग्रालाबायना रायदावलाबायनो हागौथ', बेखायनो सिना जाना थानाया मोजां जागोन नामा? सरि आदामोन, जों बारा स्ट्रेन्जार मानसिफोरखौ लाइन होआ दे। आरे रे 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 जारोमोन, स्ट्रेन्जारनिफ्रायथ' नन स्ट्रेन्जार जालाङो, बिनिफ्रायनोथ' फ्रेन्ड जालाङो, फ्रेन्डनिफ्रायनोथ' क्लस फ्रेन्ड जालाङो, क्लस फ्रेन्डनिफ्रायनोथ' रिलेसनशिप गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बायदिफोर जालाङो। दाहाय लोगो बेकार मानसिफोरजों रायलायबाय थायो नामा? आया रब्रा दसे रायलायलां। टाइम गैया जोंहा नोंसोरजों बिदि रायलायनो। दा टाइम गैयाबा फन नाम्बारखौ होलांबानो जाबाय, रायलायहरगोन दे। लाजिनाय होनाय दंना गैया नोंसोरनावलाय? लाजिनायखौ जोङो बाक्सु सिङावसो जोबना दोनथ'दोलै जारोमोन। असयबो। ओइ देब्रा वाट्सएप स्टेटास नायनोल' नाम्बारखौ होलां। खामानि गैया नामा नोंसोरना लामा दथायाव जिरायबाय थानो? जिरायनायाबो मोनसे खामानि होनना सानजायोब्रा। गाज्रि मोना दे, ओरैनोसो जोङो देवालिनि सिख्लाफोर अफार मोनो खोमा होननासो जमलागासिनो। मा लाजिगोनथाय? अ हिरि मिथिगोना सिंगोल खासेसो सिख्ला मोननायबा लागौमोनले, बयाखाय गार्लफ्रेन्ड लानो मन जादों। बुंबानो जायो नामा बिदि जानला मोनला? आंनोबो सासे नांगौमोनलै, आग्लायलायबायनायबाबो जागोन। नोंनालाय मा नाम? दे बयफ्रेन्ड गैयाबा सानैजों गोसथोलायसै दे दे। मोनदाहाय जोंखौ बिदि बुलायनाङाब्रा, सेंग्रा सिख्ला समावलाय बिदि गोसोनि खोथा फोरमायनायालाय जाखायोना। लाजि गैयैफोरा लामा दथायाव जिरायबाय थानानै सोर फैदों सोर फैया नाहरबाय थागोन, सिख्ला एदावबाय थागोन। ओइ अयनाय जाबायलै नोंसिना जारोमोन, बिदि बुलायनाङामोन ना। नोंखौबो नांगौ? गावसोरल' सिख्ला बायदि मोनना लायाखै बिसोरो, इमान लेभेल। नांबावगौ नामा हो फंसे? जोंबो सेंग्रा जाबाय नालाय जोंबो लुबैयोब्रा अननाय मोजां मोनलायनो। फै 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 लाब गैया बिसोरो। ओइ मा खालामगोनलै एमान एटिटिउडखौ लानानै? लाब गैया लाब गैया गोजालै। थै बादोलै इमान बादोलै सिख्लाफोर, सासेआ आंहासो जेम होजालांबाय। बिसोरबो सासेयासो लागोब्रा जोङो। बबेयाव बमा गारदेरफैदों बे खिजानाय गथ'आ? हेपि दिवाली, हेपि दिवाली दादिमोन। नोंखौ देन आगौ। कुप्ले गाज्रि जायो खुदियाजों मा रकम खिथि फैदों बिफा जेरै फिसा साला मानसिफ्रा ओरैनो बयाखा टेनसनाव दंखायो सालाय खुदिया मा रकमलै थांसै जाला बेयाव ओरैबालाय खाम गैया नोंसोरबो सिख्ला पटायनो रोङा जाया नुबा मालाय ओरै उदाया साला मा रकम मानसिफोरलै।